ओमफ्राय दा जेनेबा आंखौ एथ'ग्राब बदनाम खालामबाय आंनि लोगो दोगो हौवाबाबो हिनजावफोरबाबो मारै एफारायदि बदनाम खालामो आंथ' इनि हिनजाव नङाना आंथ' इनि जेबो नङा बेनिखायनो नोंखौ बारा डिस्टार्ब खालामला गोरा डिसिसन लालै मा जाला जा मानसियाखौनो बियो गोदाव सोराव बे प्रमद बर'नि हिनजावखौ लानानै बिदि दुगा जाबाय थादों प्रमद बर'नि हिनजावा आं नोंजों जाथिबो नङा खुरमाबो नङा नोंनि जानायखौलाय आंलाय न'खौलाय मा खालामाखै होननाथ' माथो आखुथु लानानै देखायनायलाय माखौ लानानै जानाय बे होफिननायखायसो बेबो मावनो होफिननायखायसो कमेन्टआनो लाजाया बेखौ रायनायफ्रा लाजिसिंसिं मोनो आं मानसिफोर रायनाया ओमफ्राय जुदि नै बाजै जुदि ये हिनजाव गदाय लादोंला लामारगोनला खिन्थु दस्रा हिनजावखौ लाथों आं लाया आंनो नाङा इदि हौवाखौबो आं हौवा लानानैनो आङो मोनबोखाबाय खिन्थु आं नाङा जुदि ये हिनजाव गदाय लामानोबा ये दस्रा हिनजावखौ लाथों आं लाया नाङा आङो आयो नांखाया आङो थैब्लाबो थैनायसै बायदि खालामहैखायो गुबुनाखौबो बिदिनो थैनायसै बायदि गोसो थोलाय थिखागोन ओरैबायदि खालाय थिखागोन ओरैबायदि नाथाय गावदि आखायावनो गैया गावदि गुदियावनो गैया नै बेखौ जेबो फाथा मोना फुलमन आंनि हौवाया मिथिबाय दा बिराद सैमानि सैमा अगियान सैमा बोरमाफोरबायदिसो इनि गियाना सास नोंखौनो नोंनि गावनि हिनजावखौनो माबायदि बदनाम खालामनाया नोंखौ बदनाम खालामाबायनिया आंखौहाय आङो सिमाङाव नुखादों आंखौ होनखादों सिमाङावहाय नोङो नोंनि बिफाया नोंखौहाय नों जाय हिनजावखौ माबा खालामो सानो बे हिनजावनो नोंखौ नोंनि फिसाया नोंखौ मा खोन्थाना होदों खादों आं इदि नुखादों नोंथ' आंखौ फुलमननो नों बायदिसिना खोन्थाना होदों खोन्थादों आरोखि आं मोगथाङाव गाव फैनायाव न'आवहाय ओमफ्राय नै आं सानसेलाबो आं खोनागोन सानदों दिपिकाजोंहायबो इदि जादों दिपिकाजोंबो बिराद बिदिनो आं दिपिकाखौ बुंहरबाय दिपिकाबो मानिया उनावहाय बेनि गियान खेरथाबो मोनजोबनानै फुराना जालांबायना एसे गोबाव सोलायनाया ओमफ्राय उनावहाय बिदिनो जेरै नों दा खोन्थाहरदों दिपिकाया गावनो आंनावहाय बुंहरनानै बाजै आं मिथियै बुजियावहाय आं गोरोन्थि मावबाय आंखौ खेमा खालामदो आं नोंनि फिसायजों गाज्रिबो थांबाय इदि होननानैहाय बे आंखौ खमा लाहोदों होमब्ला हिनजावफ्रासो मोजां दा हिनजावफ्रासो बेसेबां बुजिनानै गावनि जिबनखौ बासायनानै दे साननानै बुजिनानैहाय जुदिबा जा मावबाय बेनिफ्राय गोजानाव था होनदों आं मानो होनोब्ला आंनि बिफाया बिराद मूर्ख होननानैहाय ओरैबायदि असाइस ओरैबायदि गावखौनो जेबो साननो हायालै केयारलेस मबाइल थुयो अखा थब्ले थुयो मैयो मिथिबाय दा फुलमन मानोथाय सेंग्रा गोरलै बायदि ओरै होनलायखायो गावखौ आंलाय मा बोरायदों आंलाय मा बैसो जादों होनलायखायो इदि होनलायखायो इदिखा जेबो गैया हा थखसेबो गैया बे दा नै जा न' लुनाय थादों बेबा थाखा थाइसेबो गैदेना नों दा बायदियाव माबा मोनसे जा न'खराव खैफोद मालायनाव गन्थं फाननानै बियाब्ला जिबनावबो दाहायनो हाया आं जेब्ला हस्पिटालाव नानिखौ जोनोम जानो थायदों बियो फैसाखौ होनो रोङाखै फैसा होनो रोङाखैयो ओमफ्राय सोरनाव बेखौ थाबाय थाखो बिलाथ' एसे गोबाङैनो जाबाय ओमफ्राय जानानैहाय आं होनबाय फैसाथ' थोनाय नंले आं लांनायाथ' जोबजोबबाय गावथ' आंहाय गैया होफैनो रोङासै ओमफ्राय सोरनावबा बिहर थाबाय नामाथाय 30,000 थाखा ओमफ्राय बे 30,000 थाखा बिहरनानै उनावहाय मेन्टेना आं 35,000 बायदि लांदों आं बिदिनो बिहामजोफोर जानायफ्रावबो प्रदीपनि हिनजावमोनाव बिना लांदों आं नै बे प्रदीपखौ सिनायखायो दा बेवहाय होमब्लालाय इयो नोंखौहाय होमब्लालाय बे मास्टारनिसो होननानै मारै इदि फानबावयो गावनि हिनजावखौनो नों मास्टार इदि बुंदेनो नाङा गोदोहाय जोङो सिख्लायाव जा गोसो थोलायदोंब्लाबो जों जेबो बिदि जों आंगोलियावसोमोन ओमफ्राय बियो मानो इदि बुङोलाय मानो इदि बुङो मालाबाबो जों बिदि सोमोन्दो गैया जों जेबो माबा गैया गावबादा आंखौहाय आङो गाव खस्थ' खालामनायखौ रायला नोंनि मास्टारा नों गाव खस्थ' रायो नै बिदिल' ओमफ्राय खोनाबाय ओमफ्राय नोंनि हौवानिफ्राय हौवा मानसिफोरनाव इदि एथ' गाज्रि राव ओंखारनानै नों इनि खुगायाव ओरैबायदि गाज्रि बिस गोनां खुगानिफ्राय राव बुङो मारै एथ' गाज्रि बुंनो हायोथाय आं आसरित मोनोहाय खारनाय मोनलायखायो हां आयौ फुलमन खोनासं बिसिनि जाथियानो सब बिफायाबो हिनजाव गदाय बिमायाबो फिसाय गोदान बिब'आबो बिदिनो एकदम सान्थि गैया नै बिदि गोजा लाइन बिदि बेनिखायनो दा बे दोरोंखाखौ बियो लानो नागिरो मिथिबाय दा बिदिफोरनिफ्राय गोजानाव थानो हायोला बिराद मोजां आरोना मानो होनब्ला दोरोंखौ होसोनाया बिराद गाज्रि आरो मिथिबाय दा
น่าจะรู้ว่าเลยขนาดไปบ้าเลยอังกูให้ที่เพื่ออังมีนำลาบ้าไปโฮเบนเมสเซจโฮเบนคอนโฮเบนเมสเซจโฮเบนว่าจีคุณเห็นเจ้าเปิดหัวเปิดเนี่ยอังนี้เลยก็เด็กเปิดเนี่ยยัดหลักไปนั่นนี่หูกาซิลงไปยืดด่าคลั่งถึงจะบ้าเลยมันเนี่ยอังกูชันที่มันไปหนึ่งไปสิบวงคนนั้นเลยอังเหินขายอังบิคุไรล่ะที่เห็นหนึ่งอังอันดาสมุนได้เอาให้หนึ่งเงินบิคุให้หนึ่งเงินขีดเอาไปไทยหนึ่งเงินดิสตาคลามันหนึ่งเงินบุรคอหนึ่งอังดูที่หนึ่งคิดไทยบลาดิสฟูลโมนาเบอร์หนึ่งอีหนุ่มคนหนุ่มลังคาใบกุศลกุศลคนหนุ่มลังคาใบบีบีสบังนั่นที่ฐานน่ะอะไรหนุ่มอ่ะอะไรเก่านี่คือใช้ตั้งเก่าบุ้งอ่ะคลำแต่ตั้งบีบีสลับถ่ายยงให้ยังดังมาหนึ่งล้านหนึ่ง